हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयो जाहैबाय 2 अक्ट'बर एबा गान्धी जयन्ती बे गान्धी जयन्तीनि सोमोन्दैनो बेयाव भिडिअ लाबोनाय जादों शर्ट नट हिसाबै आरो बे शर्ट नटआ स्टुडेन्टसफोरनि थाखाय बे एसेबो जानो हागौ आरो बेनिफ्राय नङाबा बेयो मोनसे शर्ट स्पिचबो जानो हागौ दा बेखायनो गोबां माखासे मानसिफोरा कमेन्ट हरदोंमोन जे सिगाङावहाय माने गुबुन गुबुन बेबायदि सेलेब्रेटेड डेफ्राव बेबायदि पोस्ट होबाय थानायाव फैगौ गान्धी जयन्तीनि सोमोन्दैबो मोनसे शर्ट नट एबा शर्ट स्पिच लाबो एबा एसे लाबो जायखौ स्टुडेन्ट आरो सोरबा टिचार एबा सोरबा सासे व्यक्तियाबो लानो हानाय जागोन दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लाबोनाय जादों दिनैजाय आरो बेयाव शर्ट नट मोननाय जागोन दा बेखायनो नोंथांमोनहा जायफ्रा गोसो नायना लांनो हागोन आरो जोबजासिम नायलांनो हानाय जागोन दा बेखिनि नेचार पाब्लिकेसननि गेजेरजों बेखौ फोसावनानै होनाय जाबाय दानिया फैदो गोबाव खालामाजासे जागायलांदिनि दङ बाहाय फार्स्टआव गान्धी जयन्ती आरो बेनिनो गाहायनि फार्स्ट पेराग्राफनिफ्राय थोंजोङैनो फरायलांनो नागिरदों आरो बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामनो हागोन PDF फाइल दङ दा बे फैदो नायदिनि बोसोरफ्रोमबो जोंनि भारत हादराव 2 अक्ट'बर सानखौ गान्धी जयन्ती सान हिसाबै फालिबोबाय थायो जाय साना माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान बिथांनि बे जोनोम सानजों सोमोन्दो लाखिनानैनो गान्धी जयन्तीखौ जोंनि हादराव गाजा गोमजायै फालिनाय जायो अदेबानि आथिखालाव मुलुगनि गुबुन गुबुन हादरफोरावबो बे सानखौ फालिनाय नुनो मोनसै बे गोथार साननि बागैनो गाहायाव गुवारै फोरमायथिना होनो आखायाव लानाय जाबाय उन्दै समाव मोहनदास करमचान्द गान्धी मुङै मिथिजानाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीआ 1869 मायथाइनि 2 अक्ट'बर खालि गुजरात रायजोनि परबन्दर मुंनि जायगायाव जोनोम मोनदोंमोन बिथाङा भारतनि उदांस्रिनि थाखाय अहिंसा खान्थिजों सोमावसारना गावखौ बाउसोमदोंमोन आरो उदांस्रि लाबोनो हादोंमोन जायनि थाखाय बिथांखौ भारतारिफ्रा महात्मा एबा माहारिनि बिफा बापु मुङैबो गाबज्रिनो गोनां जायो अदेबानि मख'जाथावदि बिथांनि बिमुं महात्माखौ नबेल बान्था मोनगिरि गेदेमा बिथां खन्थाइगिरि रबीन्द्रनाथ ठाकुर एबा टेगरासो दोनदोंमोन आरो माहारिनि बिफा मुङै सुभाष चन्द्र बस बिथाङा दोनजेनदोंमोन गान्धीजीनि बिफानि मुङा करमचान्द गान्धी आरो बिमानि मुङा पुतलीबाई गान्धीमोन उन्दै समाव बिथाङा फरायनाय समखौ हादरावनो जागायो आरो 19 बोसोर बैसोआव गोजौ सोलोंथाइनि थाखाय लन्दनाव थाङो फरायनाय सम जोबखांनायनि उनाव बिथाङा खोला आफ्रिकायाव थाङो आरो बैयावनो बिथाङा गिबिसिन सुबुंनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनायखौ जागायजेनो जायखौ सत्याग्रह मुङै मिथिनाय जायो बेयाव बिथाङा भारतारिनि मोनथाय आरो संरैखानि थाखाय सोमावसारनानै गावखौ सासे गोख्रों दैदेनगिरि महरै गायसनना लायो बेनि उनाव 1915 मायथाइयाव बिथाङा भारताव फैफिनो आरो गुजरातआव सबरमती आश्रम गायसनो आरो बेनिफ्रायनो इंराजनिफ्राय भारतखौ उदांस्रि खालामनो थाखाय थै-थां अहिंसा खान्थिजों सोमावसारो दा बेखिनि थाथ'नानै नोंथांमोनखौ बुंनो नागिरदों बिथांनि सोमोन्दै लाइफ हिस्ट्रि नोंथांमोननि थाखाय मोनसे सिगाङावनो भिडिअ बानायखानाय दङ बेखौ नोंथांमोना नायनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होनाय जादों बैयाव बिथांनि फेमिलिनि बागै बिथांनि फिसाज्ला फिसौला सोर दं फिसाजो दंना गैया बेफोर गासैबो फेमिलिनि आरो गावनि पेरेन्टसफोरनि बागै बेयाव माने सर्ट एसे माने दानि जितु एसे दा बे एसेनि बाहेरायाव एबा एसे नङै सर्ट ओरैनो मिथिनो थाखाय मोनसे मोजां भिडिअ बानायनाय दङ बेखौ गोबाङानो नायबायबो डिसक्रिपसनाव लिंक दं बेजों थांनानै नायनो हागोन बेयाव एसेग्राब गोनां नङा बिथांनि पेरेन्टस एबा बिथांनि फेमिलि मेम्बार्स एबा बिथांनि माखासे प्रफेसनफोरखौ बाहाय सोफानाय जायाखै बेखायनो बेखिनिखौ लायाखै मानो होनबा जों गान्धी जयन्ती फालिनायनि सोमोन्दैसो थांगोन बेखायनो बेयाव बिथांनि लाइफ हिस्ट्रि लाइफ स्केट्सनि सोमोन्दै टटेलि मोननाय नङा बेखायनो बै भिडिअखौ नायबा मोनगोन बुक्स दङ बिथांनि गोबां बेफोरखौबो बेयाव मोनगोन आरो बिथांनि गुबुन गुबुन प्रफेसनफोरखौ बेयाव मोननो हानाय जागोन बेयाव नाथाय गैया बेयो खालि जों गान्धी जयन्तीनि थाखायल' खारगासिनो दङ दानिया फैदो बैनिफ्राय जागायफिनदिनि बिथाङा थै-थां अहिंसा खान्थिजों सोमावसारो बैफोरनि मख'जाथावफोरा जादों होनदों 1919 मायथाइयाव फार्स्टआव रावलाट आयेननि बेरेखा सोमावसारदों आरो जालियानवाला बाग बुथारग्लुंनायनि बेरेखा सोमावसारदों 1920 मायथाइयाव हेफाजाब होयि सोमावसारदों 1928 मायथाइयाव सत्याग्रह सोमावसारफिनदों 1929 मायथाइयाव आयेन मानियै सोमावसारदों आरो 1930 मायथाइयाव सत्याग्रहखौनो फिन जागायफिनबावदों आरो लोगोसे दान्डी मार्च एबा दान्डी दावबायनाय खालामदों 1931 मायथाइयाव आरवेनजों गोरोबथाखादों आरो इंलेन्डआव त्रिपार्टक माने थामथि बेंखन सावरायमेल इन्डियानि थाफैनाय माने भारतखौ सामलायनाय माने इंराज सरकार बेजों लोगोसे इंलेन्डनि सरकार आरो
माने हारिमायारि कंग्रेसनि जानानै महात्मा गान्धी बेखौ त्रिपार्टक बियो सोलिदोंमोन बै समाव बेखौनो होनदों थामथि बेंखन सावरायमेल। बेनिफ्राय फैबावदों बेनिफ्राय 1932 मायथाइयाव हारियारि राननायनि बेरेखा खालामनाय आरो लोगोसे 1942 मायथाइयाव गेदेरथार भारत नागार सोमावसारनाय बायदि बायदि। दा मख'जाथावदि बिथांनि गासै जिउमायानो भारतारिनि उदांस्रिनि थाखाय सोमावसारनायजों साग्लोबसारनाय आरो बिथाङानो गेदेमा स्ल'गान मावगोन नङाबा थैगोन जायखौ डु अर डाइ होनदों। दा बे बिबुंथिखौ बिथाङानो लाखिजेनदोंमोन। बिनिफ्राय मख'जाथावदि बिथाङा उदांस्रिनि थाखाय जिउ जोबजासिम जुजिदों आरो 1947 मायथाइनि 15 आगस्टआव उदांस्रि लाबोनोबो हादोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथांखौ 1948 मायथाइनि 30 जानुवारि खालि दुथां नाथुराम गडसेआ गावथारदोंमोन। महात्मा गान्धी बिथाङा गावनि जिउखौ भारत उदांस्रिनि थाखाय अहिंसा खान्थिजों सोमावसारदों आरो हादराव गाव हादरारि हिसाबै थांनानै थानो थाखाय थुलुंगा होलांदों। बिनि थाखाय बिथाङा गोबां खेब इंराजजों साजा होजादों, जेलबो गोबां खेब जानांदों एबा जोबनानै दोनजादों। बिथांनि अहिंसा खान्थिनि देरहासारनायखौ गोथाङै लाखिबाय थानो थाखायनो बिथांनि जोनोम सानखौ गान्धी जयन्ती मुङै बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानायसै। दा महात्मा गान्धी बिथाङा सासे उदांस्रि दावहारुल' नङामोन, बिथाङा सासे गेदेमा लिरगिरि आरो सोलोंथाइगिरि महरैबो गावखौ बाउसोमलांनो हादों, जायनि थाखाय बिथांनि बिबुंथि आरो बोसोनजोंनो इयुन जोलैया दिनैसिमबो हान्थिगासिनो दङ। बेनि थाखायनो बिथां बादि गेदेमाखौ जों जेब्लाबो मान होबोगासिनो दङ, दासिमबो होगासिनो दङ आरो जेब्लाबो होलांबाय थानांगौआ जों साफ्रोमनिबो बिबान जानानै दङ। दा बेखौ सुंथाबै नोंथांमोननि थाखाय 2 मिनिटनि स्पिच हिसाबै बाहाय लाबोना होफैनाय जादों आरो 2 मिनिटनि थाखाय एबा स्पिचजों लोगोसे क्लास माने लवार क्लासनि 7, 8 सिमहालागै बेखौ एसे हिसाबै लानो हानाय जागोन। एबाउट गान्धी जयन्तीनि एसे। नाथाय महात्मा गान्धीनि जिउ जारिमिननि थाखाय एसे नङा। महात्मा गान्धीनि लाइफ स्केट्सनि जिउ जारिमिननि एसे नांगौबा बे नङा। बेखायनो होनखादों गान्धी जयन्तीनिसो बियो। दा बेखिनिखौनो नोंथांमोनजों लोगोसे सुंद'यै शेयार खालामनाय जादोंमोन आरो बेखिनियानो थोजासे नङा, बेनिफ्राय साबसिन गावबागावबो खालामना लानो हागोन आरो गुबुनफोरनिफ्रायबो मोननो हागोन। जास्ट बेयो आंनिफ्राय सुंथाबै बानायनानै होनाय। दा एसेनोसै, गोजोन्थों।